So hello लोगोफोर नोंथांमोनाथ' माने दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। आलिबावथ' माने फेसबुक आरो इउटुबाव बे माने ड्राग्स गान्जा सोबनानै माने बे मानसि बुथारनाय बाथामजों खर'आव बुनानै बुथारनाय बे भिडिअखौथ' गोबाङानो नुबाय। माने बिनि सायावनो दा मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना, माने धरना होदों आरोना पाब्लिकआ, माने बिनि सायाव मा साजा होनांगौ बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबासो मिथिनानै मोनगोन आरोना लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर। बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो आरोना। दायनिगिरिया फासि जानांगौ। नोंथांमोननि बे धरनाया जुदि जेबो गनायजाथाव बा भेलुलेस जायोब्ला गाबोन बिथांखौ जिबायदि साजा होनो हास्थायदों, नोंथांमोनखौ जुदि दायनिगिरिखौ जुदि साजा होआबा मा इनिसिएटिभ लागोन, माबायदि राहा लागोन आइजो माहारि हिसाबै नोंथांमोना? गाबोनहाय जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जागोन। जोङो बेयावहाय सरखारनिफ्राय मोनसे गिदिर न्याय राहाखौ जोङो लानो हागोन। जुदि नोंथांमोननि बेबायदि धरना होनाया जुदि जेबो भेलुलेस जायोब्ला माबायदि राहा लागोन इयुनाव? जों गथै बिटिआरनि सिङाव थानाय आइजो माहारिफ्रानो जोङो बेखौ आयेननि राहाखौ लानाय जागोन। नोंथांमोना मेम'रेन्डामखौ प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्मानिसिम दैथायहरगोन नामा? हरगोन, जोङो दैथायहरगोन। प्रमद बर' बिथांनिसिम जोङो दैथायहरगोन। माबायदि बिसार लुबैदों? माने जोङो बेखौ न्याय होथारनांगौ, नङाबा फासि होथारनांगौ। बिनि थाखाय नङा, बियो बिदि खालामाबा उनाव फैनानै माबा मोनसे खालामफिननो हागौ ना, बिनि थाखायनो जोङो बेखौ फासिनि न्यायखौ जों लुबैदों आरो। थांनाय बावैसो साननै सिगां बर' आइजोनि सासे माहारि बिथांखौ खास्रि बिस्रायै सासे दुथां सुबुङा बुथारदों। दिनै नोंथांमोनखौ जों धरना हाबाफारि लानाय नुदों चिरांनि बे राइन' क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव। मा दुखु फोरमायगोन बे जाथायखौ लानानै? जोङो बे सासे आइजो हुबिला बसुमतारीखौ खास्रि बिस्रि नायनो हाया बाथामजों बुथारनायनि थाखायहाय जोङो न्याय नांगौ, बिजिरनाय नांगौ आरो। माने आइजो माहारिखौ बेबायदि खालामबाय थानो मोना। मानो होनोब्ला जोंबो आइजोना, बिमाफोरनि सायाव बिदि गाज्रि दुथां मानसिया अयथासार खालामनो मोना आरो बेनो। माबायदि न्याय लुबैदों बिथांनि सायाव? जों बे न्यायखौ लुबैदों जाहैबाय, बिनि सायाव जोङो हायोबा जोङो सरकारा बे गिदिर माबाखौ फासिनि अर्डारखौ लानो हायो आरो न्यायखौ बिजिरथारनांगौ आरो। मानो होनोब्ला बेखौ मानो बेबायदि बुथारनांगौ? दाय गैया, बिनि सायाव जेबो दाय गैया। मानो नोंथांमोननि मा जायोमोन? जोंनि मोनसे बिअनि सिङाव थानाय एसएसजि मोनसेनि सेक्रेटारिमोन बियो। बेनिखायनो जोङो दा NRLMनि एसएसजिनि आइजोफ्रा ओंखारनानै बेखौहाय धरना होनाय जादों। जोङो दुखु मोनदों आरो बेबायदि खालामजानायनि थाखायहाय। साबैसे आइजोफ्रा दले बले ओंखारदों नोंथांमोना दिनै? जोंनि आइजोफ्राथ' बहुद दङमोन, नाथाय हरखाब जानायनि थाखायहाय ओंखारजोबनो हायाखै आरो। बिथांखौ फासि होजानो लुबैयो नामा नोंथां? लुबैयो, जोङो फासि होजानो लुबैयो। जों खोनादों बिथाङा साननैसो सिगाङाव बिथाङा जेलावसो दंमोन। बिनि उनाव जेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आरो फिन बियो मोनसे गिदिर जाथाय आइजो माहारिखौ थामहिनबा नोंथांमोननि लोगो बिथांखौ बुथारबाय। बेयो माबायदि दुखुनांथाव जानो हागौ नोंथांमोननि जानानै? मा फोरमायो? थारमाने बियो जानो हागौ बेबायदि सिगाङावहाय मोनसे गाज्रि समयसा खालामनायनि थाखायहाय बियो दोनहरजादोंमोन जेलाव। बिनिफ्राय फैनानै बियो मोजांसो जानांगौमोन, नाथाय मोजां जायाखै। बियो गाज्रि आखु लानानैहाय दा बिनि सायाव गाज्रि खामानिसो मावनानै होदों। बिनि थाखाय जोङो बेखौ गाज्रि मोननाय जादों आरो। गतिके नोंथांमोननि थाखाय जोंहा थिखानाय मोनसे माहारि आफाद आबोब, जायखौ बर' बिमा आफाद होनना बुंनाय जायो, बिथांमोनखौ मा इनिसिएटिभ लानो लुबैयो? जाय जिहेतु नोंथांमोननि थाखायनो, हिनजावफोरनि थाखायनो बे आफादा खामानिबाय थायो। चिरां जिल्ला बर' बिमा गौथुम। चिरां जिल्ला बिमा बर' गौथुम बिथांमोनखौ मा इनिसिएटिभ लानो थाखाय मा खावलायगोन दे? जोङो दा जोङो आइजो हिसाबै, जोङो बर' बिमा हिसाबै जोङो दा गासैबो बे जायगायावल' नङा, गुबुन जायगायावबो बेबायदि मावफ्लेबाय थायो आरो। सोरबा बिदिनो मिथिया हसिया जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, गान्जा सोबनाय, बेबायदि जानाय लोंनायजोंनो गाज्रि हाबाफोरखौ मावो। सोरखौबा बिदिनो रेप खालामो, सोरखौबा एसे दाय मोनब्लानो बुथारो।
साजा होयो बेबायदि मावबाय थायो आरो जाहाथे बियो जाफ्लायबाय थाया बिनि थाखाय जोङो खावलायनाय थायो। थांनाय बावैसो साननै सिगां चिरां जिल्ला बेंटल आउटपस्टनि सिङावनो उन्दै सानै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जादों। बिनि सायाव मा बुंगोन नोंथांमोना? बेबोथ' जोबोद गाज्रि मोजां नङा बेबो माने बेबायदि खालामफ्लायबाय थानांगौ माने बेबायदि माने देनराय सोबनाय बायदिसिना निसा बुस्थु जानाय मोजां मानसिफ्रानो गाज्रियाव गोग्लैनानै दङ दा बे गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनो थाखाय जोङो आइजो माहारि बिमाफोरखौबो खावलायनाय जायो आरो एसे गावबा गाव फिसाफोरखौ मोजाङाव लाबोनो थाखायहाय माने बिसोरो गाज्रियाव गाज्रि खामानिखौ मावनानैहाय गाज्रि जालांनानै बे सोरखौबा रेप खालामनाय बायदिसिना मावनाय बेफोरखौ लाबोयो। बेनिखायनो जोङो बे गाज्रि हाबा मावनायफोरखौ होबथानो थाखाय बा मोजाङाव लाबोनो थाखाय गावबा गावनि बिमा माहारिफोरखौबो जोङो मोजाङाव लाखिनो थाखाय खावलायो। नोंथांमोना मोनसे दायथ' दङ इनिसियेटिभ लानांगोन। दिनैहाय नोंथांमोना धरना होबाय गाबोन बिथांमोननि सायावहाय नोंस्रा एफआइआर होनांगौ दङ लानो नोंथांमोना थिरांथा लादों। सरखारनिफ्रायथ' जोङो लुबैयो माने बिनि सायावहाय जोङो गाज्रि खामानि मावदों नालाय बियो जों जेरैबायदि बियो बे आइजोखौहाय खास्रि बिस्रि बुथारदों बेबायदिनो साजाखौ होफिननायखौ जों माबायदि मेम'रेन्डाम होनो नाजादों नोंथांमोना गाबोनहाय? गाबोन समफोर माबायदि मेम'रेन्डाम होगोन नोंथांमोना आइजो माहारि हिसाबै? बयनिबो रायजो राजासिम बयनिबो सिम हामबाय होयो आंनि गोसो गोरबोजों। जों बेवहाय जिरायनानै खालामना धरना होनायनि खारना जाहैबाय जोंनि बावैसोनि सिगां हुबिला बसुमतारीखौ बुथारनानै थांनाय मुखा बसुमतारीनि थाखाय बेवहाय जिरायनाय जादों। बियो गाज्रि जाथायफोरजों जानानै थांबाय बेनिखायनो जों सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै जों गोबां खहा जाबोबाय थाखा फैसा जों सानैजों दाख्लै 2 थारिखआवहाय जों बेंकनिफ्राय 5 लाख थाखा लानानै फैदोंमोन। दा बिनि आखायावसोमोन गासिबो थाखा फैसायानो नाथाय बिनि जिउआ अबथिरा थैनानै थांबाय। दा बेखौ जोङो बिटिआर सरखारनिफ्राय प्रमद बर'निफ्राय थैनायनि थाखाय माबाफोर सेल्फ हेल्पनि थाखाय अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै आं बेखौनो आसा आरो मिजिं थिबाय आरो सारमोननिसिम। न्यायखौ माबायदि लुबैदों नोंथाङा? न्यायखौथ' जों मोजां जास्टिसखौ लुबैयो। माबायदि मानसिमोन नोंथांनि नुनायाव? नोंथाङा बे गामिनिनो नामा? आङो बिनिनो थार लोगोमोन जों सानैजोंनो मावलायोमोन आरो। माबायदि आखु दिन्थिदोंमोन जेनेबा आगोलाव हौवाया? आखलाथ' जोङो सेंग्रा मानसि बिदिनो ड्राग्स जायो जौ लोङो सोबो मानसियाव नुनायावलाय बिराद नम्रथा आरो माने सिगां गावसोर सानैजोंबो एसे माबालायनाय दंमोन आरो दा जों बेखौ बुंनो हाया दा बिनि थाखायनो बे जौबो गारनांबाय जानो हागौ। नाथाय दाथ' लोगोफोर माने भिडिअखौ नायनानैथ' माने नुखाबाय मानो होनोब्ला जोंनि बर' लाइमोन सेंग्राफ्रा माने गोबां माने गाज्रि लामायाव आगान सुरजोबदों आरोना मानो होनोब्ला ड्राग्स गान्जा बेफोरबायदिनो माने बायदि मैयानि निसा लायो आरोना बेफोरबायदि निसा लानानै माने गावखौनो मा खालामो बा गुबुनखौ मा खालामो जेबो हमनानै मोना बेफोरबायदियावनो माने बेफोरबायदि जालांबाय आरोना बे जाथायखौथ' माने गोबाङानो फेसबुक इउटुबाव नुखादों आरोना जोबोद दुखुनांथाव माने सासे बर' जोखौ माबायदि माने बाथामजों खर'आव बुयै बुथारदों आरोना बेखौ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बे भिडिअखौ नायनानै बिराद दुखु मोनदों। बे माने बुथारग्रानि नामानो जाहैदों माने मुखा बसुमतारी ना मा होनदों आरोना गोबाङानो निउसफोरावबो नुबाय जानो हागौ दा फासिनि साजा होदों होननानै खोनानो मोन्दों आरोना उनाव नेनानै थाबानो जाबाय आरोना जुदि आं भिडिअखौ आपडेट मोनबाथाय नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन नेनानै थाबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना दिनैनि भिडिअखौ। बाय बाय।